27थि खुंगा दुलाराय बाथौ महासभानि दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेराव जोंनि गेजेराव सफैनो हादों सापागुरि समष्टिनि एमएलए मानगोनां थानेश्वर बसुमतारी सार आरो बिथांखौ जोङो बाथौ बिमुंसार जानाय गिबियावनो बरायनाय थाबाय। खुलुमबाय। मानगोनां आलासि बिथांनिसिम बेखौनो सोंनो नागिरदों जे फैगौ दुलाराय बाथौ महासभानि जिहेतुके बाथौ गोथार सान फैबाय थादों बे बाथौ गोथार सानावहाय जिहेतुके डिब्रुगड़ इउनिभार्सिटी क'क्राझार इउनिभार्सिटी आरो ओमफ्राय दिल्ली इउनिभार्सिटी दा बेबायदि मोनसे थासारि फैदों बर'फोरनि गेजेराव बे बाथौ गोथार साना ओरैबायदि लोब लोब ओरैबायदि मेहेरगोनां खुंनो सानदों बे समावहाय नोंथाङा सापागुरि समष्टि सासे एमएलए जानानै बे बाथौ गोथार साननि सायाव मा बुंनो नागिरदों? खौरांखौ मोननानै आं जोबोर गोजोनबाय। बिथांमोननिसिम आंनि गोजोननाय आरो सिबिनाय आरो हामलायनाय बावहरदों जे हारिया दिनै बेखौ मोनदांना मोनदों जे बेनो जोंनि गुदि धोरोम हिसाबै बेखौ मोनसे हारिखौ बोखांनायनि मोनसे नोजोरजों जोङो बे हारिखौ खौसे खालामनायनि नोजोरजों जे बाथौ गौथुमा जिखिनि नाजानाय बे नाजानायनि गेजेरजों जोङो बे गोथार बाथौ सानखौ जों मोननो हादों आरो आसाम सरकारा बेखौ गनायनायनि उनाव भारत सरकारनि खाथियाव बेखौ आरोबाव दुलाराय भारतबर्षआवनो गोथार सान हिसाबै गनायथि मोननो थाखाय दिनै बे गौथुमा नाजाबाय थानाय खौरांखौ मोननानै गोजोनदों आरो आं बेनि थाखाय साबायखर बावदों जे इउनिभार्सिटी लेभेलाव दिनै दिल्ली इउनिभार्सिटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटी गुवाहाटी इउनिभार्सिटी बड'लेण्ड इउनिभार्सिटी बे इउनिभार्सिटी लेभेलाव बेखौ जे फालिनो नाजानाया सिन्था खालामनाया बे बयनिख्रुइबो बाख्नायथावसिन जादों आरो जोंनि गोरों गोराफोरा बेखौ जों मावोब्ला दिनै बे गोदोना थानाय गोमालांनो नागिरनाय बे बाथौ धोरोमा जेरावनो बे जोंनि बर'निनो गुदि धोरोम बे दिनै मोनसे गोदान महर मोननाय होननानै जों बुंनो हागोन। बे समावहाय दुलाराय बाथौ महासभानि गुवाहाटी बाथौपुरियाव थानाय दुलाराय बाथौ महासभानि मावखुलि आरो थानसालिनि खामानिया दाबो आद्रा जानाय दङ बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बे आसलते एक्चुअली गोबाव जाबाय जे जोङो थांनाय 2006 सननिफ्रायनो जों सेस्था लाबाय थादोंमोन जे बेयावनि हाखौ जों दासिमबो मोननो हायाखै आरो बेखौ सम सम जोङो आसामनि मुख्यमन्त्रि बिथांजोंबो सावरायबाय थानाय जादों। एबार मोनसे एजेन्डायाव बे फैगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो जे बिनि थाखाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा दा बेखौ जगाजग लाबाय दं आं जों निजेबो बेखौ जगाजग लाबाय दं जे एबारो बे एलआइसिनि मिटिङाव मोनसे एजेन्डा हिसाबै फैयोब्ला जों बेखौ मोननो हागोन अब्लानो जों बेहाय जोंनि जिखिनि सिन्था जे मिरु बाथौ गौथुमा बेवहाय मोनसे मन्दिर लुफुंनायनि जे सिन्था बा बिभिन्न धरननि आसनि लानायनि जिथु सिन्था अब्लासो बे जाफुंनो हागोन। बे समाव गलाघाट डिस्ट्रिक्टनि बे मध्यपुर ओनसोलावहाय दुलाराय बाथौ महासभानि 27 खुंगा सावरायमेल जागासिनो दङ बे समावहाय जोंनि सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम नोंथाङा बे सावरायमेलनि गेजेरजों माबायदि खौरां हरनो नागिरदों? फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे 27थि जि दुलाराय बाथौ महासभानि बे खुंनाय गौथुमनि जि खुंनाय बे हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आसा खालामो जे बयनिबो रायजो राजानि बाहागो लानायजों जोंनि गोथार गोसोनि सिबिनायजों दिनै जोंनि गेजेराव बे बाथौ धोरोमा मोनसे गोदान महर मोनगोन बेखौ आं आसा थियो आरो बेवहाय सफैनो हानाय बयबो जोंनि मानगोनां आलासि बिथांमोन आरो बे बाथौ गौथुमनि गोथार मावथि दैदेनगिरि बिथांमोन भलन्टियार बिथांमोन आरो मेडियानि नोंथांमोनखौबो आं साबायखर बावो जे बे धोरोमा जोंनि आंगो धोरोम हिसाबै नोंथांमोना जे रोखोमै दिनै फोसावनो लादों बे फोसावनायनि गेजेरजों दिनै बयबो मिथिनो हादों जे बे गावनिनो आंगो गोथार धोरोम आरो बेखौ बोखांनो थाखाय आरो बेखौ फोथांनो थाखाय दिनै हाजार हाजार लाख लाख मानसिया दिनै आवगायबोदों बेनि थाखाय आङो साबायखर बावो। बे समाव सापागुरि समष्टिनि मानगोनां एमएलए बिथाङा बाथौ बिबुंसारनि गेजेरजों रादाब हरनायनि थाखाय बिथां सानैसिम जोंनि बाथौ बिबुंसारनाय रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।